हाय लोगोफोर आरो मोनसे गोदान फ्रेश भिडिअ नोंथांमोनखौ बरायबाय आसा खालामो बयबो मोजाङैनो दङ आं दिनै दाबसे जायगायाव थांनो नागिरदों माने जोबोर समायना जायगा जि जायगानिफ्राय गासै गुवाहाटीखौनो नुजोबो आरो लोगोसे बेयाव जोंनि हादोरनि गोदोर फिरफिला दङ माने भिडिअ जोबोर इन्टारेस्टिं जागोन नोंथांमोना जोबजासिम नायबाय था थुदो बिदिब्ला भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै आं हारसिं नङा आंजों लोगोसे लोगोफोर दङ हाय बोलो हाय कहाँ जा रहे ऐसे आज संडे है छुट्टी मिला है कहाँ जाओ क्या जाओ कुछ भी प्लानिंग नहीं था ऐसे छुट्टी मिला है गाड़ी देखिए क्या नोंथांमोना नायलांबाय था इन्टारेस्टिं जागोन भिडिअ लोगोफोर जों फाइनाली जायगासिम मोनफैबाय बे जायगा होननाया गान्धी मण्डप जोबोर समायना गासै गुवाहाटीखौनो नुजोबो नोंथांमोना आं दायो दिन्थिगासिनो दङ नायबाय था नोंथांमोना लोगोफोर हाबनायनि उनावनो जोङो नुबाय माने हाबनायनि उनावनो आगदाखै दङ मोनसे मिउजियाम आरो बन्द दंथ'यो दा मानो खुलियाखै आं मिन्थिला नोंथांमोना नायदो लोगोफोर जायगाया जोबोर समायना माने गुवाहाटीनि हाजोनि सायाव दङ लोगोफोर बे हाजोनि सानिफ्राय गासै गुवाहाटीखौ नुजोबो लोगोफोर मेन एट्रेक्शना बे नङा हाजोनि सानिफ्राय गुवाहाटीखौ जे नुजोबो बे मेन एट्रेक्शन नङा लोगोफोर बेयाव माने जोंनि हादोरनि बिफा महात्मा गान्धीया फैदोंमोन आरो बेसे समाव फैनाय आं नायनो नागिरबाय माने मोनाखै आरोना बेल' नङा आरो लोगोसे माने बेयाव जोंनि हादोरनि जोबोर गिदिर फिरफिला बिरहोनाय दङमोन माने थामथि होनना बुंदों आं जेब्ला रिसार्च खालामो थामथि नङा आरो बियो ब्रैथि आं नोंथांमोननो माने स्क्रिनशट दिन्थिगोन लोगोफोर दा आं जिरायना दङ जोंनि हादोरनि बिफा महात्मा गान्धीनि मा होनो बेखौ मुसुखानि सिङाव नायदो नोंथांमोना लोगोफोर नैबेनो माने बुहुम जोंनि हादोरनि थामथि ना ब्रैथि मोनथिला आरो आं गोरोन्थिबो जानो हागौ माने बेयाव फिरफिला दङमोन आरो मानो बोख्लायखो आं मोनथिथ'ला मोनाबाय नालाय बेनिखायसो बोख्लायबाय ना मा मोनथिला आरो दिनै रबिबार गोबां मानसि फैदों आरो मोजां नांदों फैनानै जोबोर समायना कफि लोंनायदों ना जों दा बोरै कफिया सोर लाबोगोन जय जय बर मोनबाय नायबाय जायगाखौ माने बर मोननायखाय कफि लोंनायदों कफि बेसे लायोथाय मोनथिला आरो बोरैलाय कफिया माथो लाबोआखै दाबो लोगोफोर फाइनालि जोंना कफिया मोनफैबाय एसे गोबाव लाबाय एसे माने गोजांनायबो मोनबाय एसे माने हरबो जाहोलां जाबाय नालाय लोंनोसै कफिखौ Few moments later. मोनसे इम्पर्टेन्ट खोथा लोंखांनायनि उनाव बेफोरखौ जेराव मेराव दागार डास्टबिनाव गारनो थांगासिनो आङो बबे मोनसेयाव गारोलै बेयावना लोगोफोर दिनै रबिबार नालाय गोबां मानसि फैदो बेनिखायनो माबायदि नों फैनानै माबायदि नांखो मोजाङानो नांदो फैनानै माने एकदम गोजोनथाव मोनो आरो फैबाथाय मोनाबिलियाव फैबाथाय गरम दिनाव बांसिन नामगोन ना थान्दा बार फैगोन औ थान्दा दिनाव बांसिन मजा बरिया बेफोरखौ नायलांबाय था बरियानो जों बिदिनो होलांबाय थागोन गोदान भिडिअ नुलांबाय थागोन लाइक खालाम साबस्क्राइब खालाम गासैखौबो खालामना हो बरिया मायबाफोर गोरोन्थि जाबाथाय कमेन्टआव बुजायना हर आरो जोंखौ निमाहा होदो आरोना जों गोदानसो सोलोंगासिनो लोगोफोर बेरायबाय जोबोर बेरायबाय मोनालायलांबाय नै लाइट लगायजोब्बाय नोंथांमोना नायनो हागोन माने बै गाहायथिं नै दा जों जेराव बाख्लायबाय दङमोन बिथिं जोबोर समायना दङमोन आरोना थांनाय जायासै दिनै उनाव फैबा थांसिगोन लोगोफोर बे भिडिअनि गेजेरजों आं नोंथांमोनखौ नायनो रेकमेन्ड खालामगोन ओइ माइफु होननाय कसारि सं आरोना मैयाना दाखालि नायबाय आं जोबोर समायना माने मोजां नांदों माने कसारिया बर' नङा आरोना एसे आलादा ओमफ्राय लोगोसे बड'लेण्ड फाइटार्स जोंनि लोगोनिनो चेनेल बियो नोंथांमोना नायबानो जाबाय जोबोर इन्टारेस्टिं माने एक्सन फिल्म होयो आरो बेयाव सर्ट फिल्म नायबानो जाबाय नोंथांमोना 1 hour later. बेराय मोनालायलांबाय जुदि भिडिअखौ नायना मोजां मोनबायब्ला लाइक शेयार साबस्क्राइब गासैखौबो खालामना हो थेंक्स फर वाचिं लोगो मोनलायगोन नेक्स्ट भिडिअ दानो नोंथांमोना एसे सिनेमेटिक शटखौ इन्जय खालामदो
अभी मजा आएगा ना भिड़ो. Sorry.